खुलुमबाय दै एखोनजों नोजोराव चिकेन टिक्का खालामनाय नायगोन। बेयो जोबोद मोजां आरो स्वादिष्ट। गिबियाव बनलेस चिकेननि पिसफोरखौ बौलाव लायगोन। बेफोरखौ जौगाना साननाय खालामनो नांगोन। दानि चिकेनाव अद्रक लसुन पेस्ट, लेमननि जुस आरो नुन दागोन। दानि बेयाव दही, लाल मिर्च, हल्दी, गरम मसाला आरो सोमान तेल होगोन। गासै मसालाफोरखौ चिकेनजों जोबोद मोजाङै सोमोन्दो खालामगोन, जेरैखि मसालानि मोदोमनाया गासै पिसावनो हबथों। दानि बेखौ ढाखिथानाय नायगोन आरो कमसे कम 30 मिनिटनि थाखाय मारिनेट खालामगोन। 30 मिनिटनि उनाव चिकेन पिसफोरखौ स्किवाराव एखे खोनसेनाय खालामगोन। दानिया गुदुं ग्रिल पेनाव चिकेनफोरखौ एवगोन। बेखौ मिडियाम हाई हिटआव गोल्डन कालार जाजासिम एवफ्रामगोन। आं दानि सोमान बाटारबो साबगोन। नाय, चिकेन टिक्काआ जोबोद मोजां गोल्डन आरो स्मोकी जादों। आरो अब्ला जोंनि टेस्टी चिकेन टिक्का जोबोद फाराग जादों। बेखौ पियाज, लेमन आरो चटनीजों सार्भ खालामगोन। नोंथाङाबो बे चिकेन टिक्काखौ न'आव संनानै गोथाव जायो। भिडिअखौ मोजां मोनब्ला लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव।